बेवहाय गोबां मुर्तिफोर दङ माने बिसोरो साफा साफा गोदोनि अबतार मोननो इसोरजों सोलिजानाय माने नायलांदो आरो बिसोर भगबान नङा दे खिन्थु इसोर सोलिजानायसो होनना बुङो नै लोगोआ राहुल बियो प्रफिट ब्रह्म देउरि बिश्वजित देउरि जों एके क्लासमेट जोङो बिएड खालामगासिनो दं बिएड सेकेन्ड इयार बरपेटा माबायाव बिटि कलेजाव बरपेटा टाउनावसो दे हावलियाव नङा खिन्थु जों दा बेरायहैदों आरो एसे बेरायफैदों लोगोआ मा भिडिअ खालामबाय थागासिनो आंखौ सानदों खोमा राहुल कटक एबा लयासो फांसन जागासिनो बहुत बरिया गिदिर मोसागासिनो ডক্টর বাণকান্ত কাকতিদেৱৰ স্মৃতি দিৱস উপলক্ষে অনুষ্ঠিত হ'বলগীয়া আলোচনা সত্ৰখনত অংশগ্ৰহণ কৰিব অসম সাহিত্য সভাৰ সন্মানীয় সভাপতি ডক্টৰ পৰমানন্দ ৰাজবংশী ডাঙৰীয়াই আৰু লগত থাকিব ভাষাবিদ সাহিত্যাচাৰ্য ডক্টৰ ৰমেশ পাঠক ডাঙৰীয়া বিশিষ্ট সাহিত্যিক ডক্টৰ ৰঞ্জিত কুমাৰ দেৱগোস্বামী ডাঙৰীয়া আৰু শিল্পী হিচাপে যোগদান কৰিব গৌতম বুদ্ধ ডক্টৰ ৰঞ্জন জ্যোতি চৌধুৰী শ্ৰীযুতা গায়ত্ৰী হাজৰিকা আদি বহু কেইগৰাকী শিল্পীয়ে আমি অহাকালিৰ এই অনুষ্ঠানটিত ৰাইজৰ উপস্থিতি বিনম্ৰ অহাকালি ঠিক 5 বজাত অনুষ্ঠিত হ'ব গতিকে 5 বজাৰ আগতে আমাৰ बाहायबो दंलायलाङो नै माने कृष्णानि সাধাৰণভাৱে जेलाव जोबजाखो ना माखो बिसोरबा बै ओंखाम दौलायदों बिसोरो साइडआव गोथां गोथां थानाया नुदों खोमा मोमेन्टाम प्रदान কৰিব আমাৰ সন্মানীয় সম্পাদক অমৰেন্দ্ৰ পাঠক ডাঙৰীয়া আমি এবাৰ नाय दै लोगोफोर नायलांबाय था माने सोरबा जेनेबा माबाबा दुखु मोननाङा आरो ना माने बेबायदि हगारदों होननानै जेनेबा गुबुन जेनेबा धोरोमनि मानसिफोर दङ धोरोमाथ' बयनाबो एखेखा जेबो सिन्था खालामनाङा नोंथांमोन नायलांबाथाय आरो ना जास्ट मोनसे माने बे माने नुथाय नालाय नायनांगौ जाहैबाय जों बर'नो फुजा मोनखायाबो नङा नालाय हारसाफोरनिसो नैबे कृष्ण जागोन सिफुं सुदों नै बिनि सिफुं सुनायाव नैबे सिख्लाफ्रा गोजावजोबो खोमा दां ना मा जाखो बरिया सालायदों मानसिफ्रा खमलै माबाफ्रा खम ना दा माने दासो जागायजेनदों ना ओरै बरपेटा र'डआवबो जादों ना आरो हावलियाव नै जाब जाब मानसिया खम जादों लास्टआव आयौ जायगायानो थोआ बिसोरबा सोर सोर रेलबो बुंनो लाइफां सोलि नामा दंफांफोरना गुसु गुसुआव बेरायनो फैथारबाय जोङो 6 जन फैदों जों बाइक गंथाम लाबोनानै मा बुस्थुथाय बिसोरबो नै बिसोर मानसि गोजा गासिबो गोदोनि अबतारफोर आरो बिसोरो माने साफा साफा शक्ति दंमोन आरो ना बिसोरनाव पावार दंमोन माने नैबे नरकासुर ना सोरमोनब्रा बिलाय बैनि गिदिरा हांहांआ सोरबा नैबेनि नामखौ मोनथिबा खोन्थाहरलाय बे हाथाय हारांगा गाया नै हैद गिलुबालुनो आरो नोंसोर पाबजियाव गानग्रा ड्रेस बायदि गानलायलायदों नै बे माबा गेलेसुद ना मा होनो बिदि मोनोना बिसोरो आरो बिराद बुरजा मुर्तिफोर दङ नैबेहायबा मा गिदिंबाय थाखो बिनि मिनिङाबा मा जाखो मोनथिला मानसिबो गैया नालाय सोंनो नङाबा खोन्थागौ आं बिसोरनो सोंनानै बिराद बुरजा माबा दङ बेहाय दावरावथारलै नैबेहाथ' होजाबाय नै माबा बोरला थिर हाबजोबनाय दं नैबे बोराया सादुआ नै बेबा बोरै जाखो मालिस खालामग्रामोन नामा बेयो दावहा नांनानै गोदोनि रामायण महाभारत नायग्राफ्रासो मिथिगोन बिसोर फिसिगोन नामा सानैजोंलाय फिसिगोन खोमा
ओइ बेयावनो कृष्ण रथ सालायदों ओमफ्राय अर्जुन खोमा अर्जुनजों कृष्णजों फिसिगौमोन ना दानि मडार्न जुगाव सिख्लाफ्रानो बिदि लंपेन्ट गानो होनदों आरो बे बिदि जानो हागौ ओमफ्राय नैबे माबा बेहा मालाय ट्रेडिसनेल ड्रेस गानदों आरो हाब नैबेखौ जोमै एकदम रियेल बायदि नुदों जोमैखौ नै ब्रजांबलिया बेनि नामा बज्रांबलि ना मा होनो हनुमाना হয় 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 রিপোর্ট মারিলে কিবা হয় दा फैबाय जों ओरैजाय नै एसे माबा माबि दखानाव हाबफैलाबायनो नागिरदों एसे बाजार बिराद गिदिरलै गुवारथार बेरायफैदो नोंथांमोनाबो मालाबा दासो बानायहांगासिनो माखासे बुस्थु